चिरांनि कासिकत्रा हायनारि नोगोराव FLC मिरु आरो काजलगाव नोगोर आफादनि सिङाव गोबां लामा लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। MLA जयन्त बसुमतारिया गावनि बियाबनि कासिकत्रा हायनारि गामियाव FLC मिरु लोगोसे काजलगाव नोगोर आफादनि वार्ड नं 4 नि सिङाव थानाय सोमदोन नोगोरजों लोगोसे ड्रेन दलाइगाव खोन्दो 2 नं 1 सापागुरि 2 खोन्दो वार्ड नं 3 नि कुकुरमारि लामाजों लोगोसे धालिगाव थांनाय लामाफोरखौ फोजौखांनायनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै MP रोनगोरा नार्जारिनि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो। काजलगाव नोगोर आफादनि सिङाव गासै 7 कौटि रांजों लुनो लानाय लामा आरो ड्रेनफोरा लुफुंजाब्ला नोगोर आफादनि 7% लामानि जेंनाफोरा सुस्रांजागोन होनना फोरमायनायजों लोगोसे फैगौ बोसोराव आद्रा थानाय ड्रेन आरो लामाफोरखौ लुफुंनाय जागोन होननानै MLA जयन्त बसुमतारिया फोरमायो। जों बयबो मिथिगौ जे दिनैहाय आसामाव बिकास जात्रा सोलिबाय थादों। दाखालि मार्च दाननि 1 अक्ट'निफ्राय फैगौ 15 अक्ट'नि गेजेराव बे बिकास जात्राया सोलिगोन। बिकास जात्राया बेनो जे 2023-24 मायथाइनि थाखाय आसामाव गोबां बेबायदि स्किमफोर हमनाय जाबाय आरो बे बिकास जात्रायाव जोङो मोनथाम खामानिखौ एखे लेथारै मावबाय थादों आसामाव। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफानानै जोंनि गार्जेन मिनिस्टार आरो जोङो बिधायक हिसाबैबो मावबाय थादों। बे जाहैबाय मोनसेया जाहैबाय लामा मावनो बा न' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय। गुबुन मोनसेया जाहैबाय थांनाय फाइनान्सियेल इयारफ्राव लुखांनाय जेफोर आसनिफोर दं बेखौ बेखेवनाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गोदान आसनिनि थाखाय भुमि पुजन। बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों। दिनै जोंहा काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव गासै 7 कौटि रां देग्लाय 23-24 फाइनान्सियेल इयाराव जों मोननो हादोंमोन। बिनिनो जोङो दाखालिनिफ्रायनो काजलगावआव गासै 14टा लामा जोङो बेखेवबाय थादों। बिनिनो दिनैहाय मोन 6 लामाखौ जों दिनै बेखेवदों। गिबिथाराव जोंहा सोमदोन नोगोर बेंटल गेटआव, बिनि उनाव गोजोनपुरियाव, बिनि उनाव जोंहा किसान बाजाराव आमलाइगुरि होननाय गामियाव, बिनि उनाव जोङो नैबे डन बस्क'आव कुकुरमारियाव, दा दिनै बे नैबेयाव धालिगाव जों बेखेवदों। दा मुख्यमन्त्रि बिथाङा आसामखौ जौगासार आसाम दानो नागिरदों। भारतनि जौगासार रायजोफोरनि मादाव मोनसे खालामनो नागिरदों। बिनिनो बाहागो हिसाबै दिनैहाय गोबां जायगायाव नोङो बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों। मैया माननीय गेदेर मुख्यमन्त्रि बिथाङा बङाइगावआव फैनानै गोबां हाबाफारि बिथाङा लालांबाय। अन्थाइ खाम्फा गायसननाय, भुमि पुजन खालामनाय, बेखेवनाय हाबाफारिखौ लालांबाय। जोंनि चिरां जिल्लायावबो चिरां जिल्लानि गार्जेन मिनिस्टार मानगोनां बिथां उरखाव ब्रह्म बिथाङाबो फैनानै चिरां जिल्लायाव गासै 32टा बेबादि लुखांनाय स्किमफोर आरो गोदानै लुफुंनो नागिरनाय स्किमफोरखौ बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनफैदों, फिथा हाफैदों। बेयाव स्कुल दङ, कलेज दङ, JJMनि आसनिफोर दङ, लामा दङ, स्कुलाव लुनाय बिल्डिं अलरेडि लुखांनाय दङ WPTनि। दा बे गोबां हाबाफारिखौ लानानै मैया बिथाङा 32टा स्किमखौ बिथाङा लन्च खालामबाय आरो बेजों जों मिजिं खालामदों दिनैहाय सिडली समष्टिनि सिङाव जेफोर लामा दालां बान्दोफोर दङ बियो खोब खम समनि गेजेराव नैबेबायदि रेटआव बेबायदि हालाव जुदि खामानिया जाबाय थायो बेयो थाबैनो जोबस्रांगोन। दिनै काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङावबो नैबे जिखिनि 7 कौटि रांनि गेजेरजों लामाफोरखौ बानायदों, बेयाव आं आइडिया खालामदों 70% लामाफ्रा निस्सय लुखांजासिगोन। फैबाय थानाय बोसोराव जोङो मेक्सिमाम जों ड्रेनखौ लागोन, बिनि उनाव मोनसे मोननै लामा थानाय बेखौ जोङो खालामगोन। बेजों पारमानेन्टलि होननो हायै जों माखासे जेंनाफ्रा काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि सिङाव जोबगोन। बियो जोंनि जौगानायनि मोनसे बिदिन्थि आरो बेखौ जोङो मावलांबाय थागोन। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायखानो लुबैदों, जोंहा 8 तारिखआव बिमा दैनि सायाव लुफुंजानाय आइफवालि जिखि दालां 1 किल'मिटार फ्राम दालां, बे दालांखौ 8 अक्ट' खालि ओइदिन माने जोंहा मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैनानै बेखेवफैगोन। बेनिखायनो बै दालांजों सोमोन्दो गोनां आरो खाथि खाला रायजो राजाफोर, जोंनि हानजानि दैदेनगिरि सानसुमैफोर गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। खोथाखौ जों क्लियार जाबावनांगोन जे जोंहा डिलिमिटेसन प्रसेसजों बङाइगाव समष्टिनि चिरां जिल्लानि जिफोर पार्ट दंमोन बियो
सिडली चिरां समस्ति जासिगोन दा बेयाव हाबफैजोब्बाय नाथाय जोंहा टेकिं अभार हेन्डिं अभार जायाखै जोङो चार्ज दासिमबो फुलि जों मोनाखै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे MP इलेक्सननि उनाव जोङो बे गोदानै हाबनाय ओनसोलफोरखौ जों आजावनानै लागोन आरो जायफोर ओनसोलफ्रा गुबुन समस्तियाव थांबाय बेखौ जोङो एंगारहरगोन बे हाबाफारिया MP इलेक्सननि उनाव जागोन दा जों नुदों जे थांनाय नैबे ओनसोला थांनाय समाव बङाइगाव समस्तिजों दंमोन बियो बङाइगाव समस्तिनिफ्राय नैबे ओनसोला रायजो राजानि बुंनाय बायदिब्ला बिथांमोनहा जौगानायनि जेबो सुबिदा बिथांमोना मोननो हायाखैमोन दिनै बिथांमोना सिडली चिरां समस्तियाव हाबफैनाय लोगो लोगो मोनसे जोबोद गोजोनथाव मोनदों बिथांमोनहा गोग्गानाय मोनदों आरो जिहेतु बे ओनसोला लकसभा समस्ति हिसाबै बरपेटा समस्तिमोन बे दिनै 1 नं क'क्राझार समस्तियाव हाबनो थांगासिनो दङ दा बेजोंबो जोंहा सिडली समस्तियावबो हाबबाय आरो क'क्राझार लकसभा समस्तियावबो हाबबाय आरो लोगोसेनो नैबे ओनसोला टाउन ओनसोल बा मिउनिसिपाल बर्डनि सिङाव दङ मोनब्रै रोखोमै बिटिआर सरकारनिफ्रायबो आरो बे ओनसोलाव जौगानायनि हाबाफारिया जाबाय थादों बेनिखायनो मोनब्रै बिथिंनिफ्राय नैबे ओनसोलाव जौगानाया जागोन जौगालु हाबाफारिफ्रा जागोन आरो बेजों रिपिडलि मोनसे ग्रथ जागोन बा जौगानाय थांगोन होननानै आं फोरमायदों